I am a disco dancer. ओइ फान्थाव, मिउजिकआव खालामदो। थ' मारै दं लोगोफोर? नोंथांमोनखौ आंनि दैमु बसुमतारी इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायहरग्रोनाय थाबाय। दिनैनि टपिकआव सावरायगोन आङो जोबोद गोजोननाय। थ' नोंथांमोन, दिनैनि मेन टपिकआनो जागोन, नोंथांमोना आंखौ 0 साबस्क्राइबारनिफ्राय दिनै बे लेभेलसिम लाबोबाय। नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै, आंनि भिडिअआव लाइक आरो कमेन्ट खालामनानै आंखौ बे लेभेलसिम लाबोबाय आरो इयुनावबो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन। नोंथांमोना दिनैसिम सापर्ट खालामदों, नोंथांमोनखौ आङो रोजा रोजा, मा होनबावनो आं नोंथांमोनखौ, thank you so much, guys, and love you, my viewers and subscriber. जा आं नोंथांमोनखौ माने जोबोद, आं माने दिनै नोंथांमोननि अननाय मोननानै जोबोद खुसि, जोबोद गोजोननाय मोनबाय। दिनै आंहा मनिटाइजेसन अन जाबाय। नोंथांमोननि सापर्टजोंसो, नोंथांमोननि हेल्पजोंसो आङो दिनै बे लेभेलनिफ्राय बे लेभेलसिम मोनफैनो हाबाय। नोंथांमोना जाहाथे आंखौ इयुनावबो बेबायदि सापर्ट खालामलांबाय थागोन आसा खालामो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ इयुनावबो नायलांबाय थागोन। बिनि थाखाय आं नोंथांमोननो मोजां मोजां नटिफिकेसन आरो मोजां मोजां, साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ बानायलांबाय थानो खाबु होयो नोंथांमोना आंनो। बिनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर। आरो नोंथांमोना सोरबाफोर आंनि भिडिअखौ दिनैसो नायदोंब्ला, नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान माने भिडिअ हगारनायफोरखौ नोंथाङा सिगांग्रो मोनग्रोयो। आङो माने बिदिनो गथ'फोरनि कमेडि भिडिअ बानायो आरो आंनि मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ नेक्स्ट, माने बिदिनो नोंथांमोननि सापर्टजों आरोना। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबासो आङो मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ बानायलांबाय थानो खाबु मोनो। थ' गाइस, आरो नोंसिनि अननायखौ आङो बहा दोनबावनो? माने आं ओरैबायदि मा दुखुआव दंमोन, माने आं ओरैबायदि जेंनायाव दंमोन, नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन ना खालामा डाउट दंमोन। बाट नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामबोबाय, बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आंहा माने मोनसे प्रब्लेमाव दंमोन, भिडिअ बानायबाय थानो हायाखैमोन आङो। नोंथांमोना मिथिखागौ एसे, आंना चेनेला रिभिउआव दंमोन। जेब्ला आङो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, गोबां आङो उन्दुनो ओंखाराखैमोन, ओंखामबो जानो, एकदम ओंखामबो उखैयाखैमोन, आंहा जानो गोसो जायामोन। नोंथांमोना आंखौ जिबायदि सापर्ट खालामबोबाय, नोंथांमोना जिबायदि हेल्प खालामबोबाय, नोंथांमोनखौ आं जोबोद गोजोननाय मोनबाय। Thank you, guys, love you. दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय।